नोंथाङा 100 राङावनो मोननो हागोन टाटा अल्ट्राबास, महेन्द्र स्कर्पियो, महेन्द्र थार, XL6 नेक्सा, फ्रन्ज नेक्सा, बलेनो, स्विफ्ट डिजायर बायदि बायदि गोबां गारि। नोंथाङा बिगोमा जानो गोसो जादों नामा बै बेसेन गोसा गारिफोरनि? जुदि जादोंब्ला 7086300199 एबा 9395408423 बे नम्बराव फन हरनानै थाबैनो लादो लटारि। खाग्राबारि माइनाव युवक संघनि खुंगा 50थि गल्डेन जुबिली रंजालि बैसागु खुंफुं आफादनि बानजायनायाव होनाय बे लटारि खेलाखौ सोलिफु मे दाननि 12 अक्ट'आव गेलेनाय जागोन। बेनिखायनो थाबैनो होनाय जानबुं नङाव जगाजग खालामदो आरो अनलाइननि गेजेरजों लटारि लादो आरो 100 राङावनो बिगोमा जादो टाटा अल्ट्राबास, महेन्द्र स्कर्पियो, महेन्द्र थार, XL6 नेक्सा, फ्रन्ज नेक्सा, बलेनो, स्विफ्ट डिजायर बायदि बायदि गोबां गारिनि। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो जगाजग खालामदो गोसो गुदुं नोंथांमोना 7086300199 एबा 9395408423 जानबुं नम्बराव।